जानो मा जादोंबा सनि नांनाय नालाय जानला मानला जाबाय थायो आरो बेना बेबायदिनो बे सासे मानसिया आदाखौ सानसेयाव थानो होखाया बेबायदिनो जानला मानला जाबाय थायो बेनि थाखायनो मा जादोंमोन एक्चुवेलि है फिजाना गोलैदों होननानै बुंदों मोनथिया मा जाखोथाय केन्सार सेन्सारसो जाबाय नामा बेबायदिनो फिजाना गोलैबाय थायो बियो बै खेबनैयानो जाबाय खोमा बेबायदि गोग्लैनाया आगोलबो बेबायदि गोग्लैदों बियो नोंसिनि आदा गुथाला आनलाखिथार माथो हाबायानो खनले फावसायबाय थायोनो नोंसिनिया बिदाना बिसोर सानैबो मोनलायनो गोनां गैखाया खोमा जरायानो गैखाया बायदि मोनदों आं बिसोरखौ बेनिखायनो बेबायदि जाबाय थायो हाबाखौनो जानो मोनला माथो सुना आंबो बेबायदिनो सानदों बिसिनियाव खाफालाव लिरनाय गैया खोमा सानैबो जरायानो गैया बायदि मोनदों आं बेनिखायनो खेबफ्रोमबो माबा नङा माबा मोनसे जादों कर्ट मेरेज जादों नालाय जादों बिनि सिगांबो बेबायदिनो जाहां बेबायदिनो बायबाय बेबायदिनो दा कर्ट मेरेजआ जाबाय दिनै थेवबो दा आरो नुवाखै हाबायानि फैगोन सप्तासेबो गैयाथ' बुधबाराव होननानै बुंदों नालाय ना नुदों मायबासो जालायबाय बेहा जरा बाखनायानो गैमारा खोमा जुदि नोंसोर बाजैया जेनेबा थैनो गोनां बेराम गिदिर जादों होननानै मोनथि नोंसोर आदाया थेवबो हाबा खालायगोन नामा बेखौ मोनथिया फाग्ला नालाय बिखौ फाग्ला बायदि मोजां मोनोना हाबिलाखौ खालायनोबो हानाय मोनथिया मा जादोंबा नाथाय केन्सार जादोंब्ला खिन्थु थैखाबाय आरो बियो केन्सार जानाङा दिनै बेफोरबायदि बेरामा दा जों सुखुवा दिनै हाबिलाखौ थेवबो आरो जोंहा फाग्ला बिदिया बिखौनो फाग्ला बायदि मोजां मोनोना बिनि मोजांबासो आदायाबो मोजाङै थागोन बेनिखायनो बेफोरबायदि गिदिर बेमारफ्रा जानाङा दिनै आरो जाब्लाथाय मालाबानो मायबा जाखागौमोन बियो बिदि नङा नामाथाय मायबाफोर ओरैनो जानो हानाय होनब्ला नोंबो नोंसा बिदा फैनायखाय हाबिलाखौ लाइक खालायग्रा जाबाय हे सुना बिदि नङा माने बुंदों आरो जास्ट खोथाखौ माने बिदि बेमारफोरा जानाङा आरो रावनावबो जेनेबा सुथुरबाबो सोरखौबा सैयाबाबो बिदि गिदिर बेमारफोरखौ जाजानो गोसो जाया आङो दालाय खबर लानो थांगोन ना थाङा नोंलाय हस्पिटालावलाय मा जादों थांनांगोन र' आदाया रागा जोंगोन ना नङाबा नोंसोर आदाखौ गिसोयो नामा नङा माने गिनाय माने गिबाबो गियाबाबो नोंखौ माने आं सना नोंसा आदा फैनायनिफ्राय एसे सोलायनाय मोन्दों सोलायाखै सना मानो बेबायदि सानदों आं नोंखौ मोजां मोनो नोंखौल' मोजां मोनो आरो अरायसम मोनबाय थागोन जेबो सोलाया आङो so sweet baby सोलायनाङा दे सना आं नोंनिल' नों आंनिल' आरो सानसे समाव जों सानैबो हौवा हिन्जाव जागोन माब्ला फैगोन डक्टरालाय बाजै मा जाखो नोङो बाजै हनियाना डक्टरा फैबाय मादि जाखो नोङो हाबिला मानसियानो बिराद उइक नामा आं गैयाव मोजाङै जानाय लोंनाय खालामामोन नामा बियो बिदि जायामोन जानायालाय मोजाङै मा जादों सार मा जादों मिन्थियाखै माने बाजैया जोंहा बाजै जायो खर' गिदिंनानै गोग्लैदों बाजैया बेनिफ्राय दा हुसानो गैया सार मा जादोंबा नायलाय सार मोजाङै खर' गिदिंना गोग्लैदों बेसे गोबाव जाखो सार बेयाव फैनायनि सिगां सार 15 मिनिटसो जाबाय खोमा नोंसोर फेमिलि मेम्बार ना बिनि मा जायो औ सार बाजै बियो बेनिफ्राय बियो आंनि आदा दे र' नार्स थाबैनो फै नै पेसेन्टखौ लांफैलाय इमारजेन्सियाव बानायस्रि नों दि बुंदोंमोन नोंसिनि गामि खाथियाव सासे सिख्ला गथ' दङ होननानै रायज्लायगोन होननाया मा जाखो रुवाथि थायो होननाया थागोन ना थालानो मादै आं सोंहरदोंमोन थारमाने मानसिया मेट्रिकबो पास खालायदों मेट्रिक पास खालायदों औ बेसेबां बैसोनि मानसिया नोंसिनि बैसोनि नामा जोंनि बैसोनिनो मादै जेनेबा मेट्रिक पास खालामनानै न'आव दङ आरो फरायनो हायाखै न'आव गैजा रोङा नालाय बिफाया थैबाय ओमफ्राय बेमारिथार बिमाया बिफं सासे दङ नायनोलाय माबायदि समायनाथार नामा औ मादै मानसियालाय समायनाथार गुफुर गावदांदां गोजौ खानाय सिदा समायना आरो एक्ट्रेस बायदिसो नुयो मादै बडिफोराबो साफा गोजौ बालेंलें समायना गोजौ माने समायनाथार आरो रुवाथि होननानै बुङानो मानसिफोरा रुवाथि थायो होननानै बुंब्ला फोथायानो मानसिफोरा समायनाथारना ओमफ्राय दाबसे जायगायाव माने रुवाथि थाहैदोंमोन आरो ओमफ्राय फिसालाया मोजां मोननो नागिरनाय माबा माबि खालामनो नागिरनाय बिदिमानि फिसालायानो गोसथो नागिरनाय बेसेबा बेनिफ्राय खारखोमाबोदों बियो जेराव रुवाथि थाहैयो बेयावनो गोसथो जानो नागिरो ओमफ्राय गावा आरो जायखौ नुनायखौनो सुखुवाना जेनेबा गैजा रोङिनि फिसाबाबो जायखौ नुनायखौनो आरो मोजां मोननो हायाना दोहोनिबाबो बापरे बाप एसेबांथ' समायनानै नोंनि लोगोआ हाजारबाबो रुवाथियानो दे जेसेबां समायनाबाबो नोंगौ दिनै नाथाय बिराद समायना आरो बापरे समायना एक्ट्रेसफोरनि खोथा बायदिसो बुंनाय बायदि बुंथारबाय माथो दोननाङा दे आंनो एसेबां समायना रुवाथिफोरखौ आंनिख्रुइबो समायना जाबोला जागोन नामा
रुवाथिसासो जानानै आंनि बिगोमानिख्रुइबो जुदि समायना जायो आं बायदि नामा नुनायाव जेनेबा ने आंनिख्रुइबो समायना माने मादै नोंनिख्रुइ गुफुर गोजौ आरो गावदांदां आरो थारमाने आंनिख्रुइ समायना नाङा केन्सेल बे रुवाथिखौ नांला होननानै बुं नांला होनना बुं दै माने मादै थारमाने बियो सेंग्राफोर थायो न'खराव थानो नागिरोमोन नोंसानाव थागौमोन खोमा जोंहानावथ' आसोल सेंग्रायानो दङ मोसौ बोराया बे माबा सेंग्रानिख्रुइ खम नामा आंनि हौवा बोराया बे सेंग्रानिख्रुइ बांसिनसो गुन्दा हिन्जाव बुन्दा नङा बे रुवाथिखौ जुदि आंनिख्रुइबो समायना मोनो ओरैनोबा आंजों नांज्लायबायसो थायो फिसाजोआ बबावबा आरो बे रुवाथिखौसो गोसोथोनानै बिखौसो हाबा खालामनानै लाखिगोन नाङा एसेबां समायना मानसिफोरखौ रुवाथि लाखिनो हाया आं होमब्ला मादै मा होननांगौ बे फन खालामनानै सोंहरबाब्ला आं नांला होनना बुंनांगौ नामा औ नाङा दे नाङा होननानै बुं मोनबाय होननानै बुंबानो जाबाय मिथिबायना एसेबां समायना मानसिफोरखौ आं लाखिनो हाया नाङा लाखिया दे होमब्लालाय नों बायदि महरनि गैया जेनेबा बारा साइज गैयि रुवाथि साइजनि नोंसोर बायदि स्टाइलनि गैया एसे रुवाथि नुग्रा रुवाथि स्टाइल नुग्रा गैया मादै जोंफोर बायदि महरनि दे होमबालाय गावखौ खोब साइजनि बायदि मोनो खोमा बे आब' दिम्पुला ओरैनो बेखौ 2 नाम्बार होननानै बुङा माबायदि बासिना थांदों खुगायावनो आंखौ रुवाथि बायदि महरनि होननानै थारमाने रुवाथिबा साइज गैया जायो आरो आं रुवाथिबा साइज गैया आरो रुवाथि महरनि रुवाथिबाल' थारमाने रुवाथि बायदि नुयो होननानै माबा महर थायो आरो रुवाथिना माबायदि हिन्जाव बियो मिन्थिगौ दे आङो नोङो जों गामिनि बे बिलाइस्रिखौ मानो नागिराखै बिलाइस्रिया समायनाथार नालाय बेनिखायनो हौवाजों बे हौवा बोराइजों गोसोथोजानो गिदों बियो आंनि लोगोआ बेबायदि नंखायाबो दे ओरैनो आब' दिम्पुजों सेवनाय गोसो होनना बुंजाया बियो मानसिखौ एसेबां बेबायदि बासिथारो होमबा सैथ्राहाय आं बे सासे हिन्जावखौ गावासो साइज बाइस गैया मेगनफोराबो मोसौ बायदि बेलाव गेदेर गन्थङाबो नाफेफेसो बेखौनो लानानै दुगा मानि दा हौवा बोराइ जनानै एदावनि र' बे साम' फाग्लाखौ ओइ अख्रां अख्रां आंनि मुङा अख्रां नङा अख्रांसो अख्रां बेनोथ' अख्रां मा अख्रांसो देलै अख्राङानो बायदिसिना गाबनि अख्रां जायखियानो जाया माने अख्राङानो जा सोरगोआनो जा फाथालानो जा नोंसा बिब'आ माथो बाब्राबगासिनो थैहां हस्पिटालाव थैसिगोननो माथो थगायनो फैनो आंखौ जेबो थैन जायाखै दे आब'आ खर' गिदिंनासो गोलैदो हामसिगोनानो थै जाम्बा केन्सार जादोंनो नोंसा आब'आ केन्सार बेमार थैसिगोननो नोंसा आब'आ बाब्राबगासिनो हस्पिटालाव नोंखौ नागिरगासिनो अख्रां होनना गाख्रबगासिनो नोंसा आब'आ नोंखौ थां हस्पिटालाव थैनो समाव नों अख्रांखौ नुनाय नङा नोंसा आब'आ थां थैसिगोननो नोंसा आब'आ नोंनो थैसिगोन सैमा फाग्लाजों अरजांनानै बेनिखायनो सैमा फाग्ला बायदि गाख्रबबाय थायो सैमा फाग्ला अरनाय मानसिफोरा थैखायोनो थाब नोंखौबो सैमा फाग्ला अरदोंमोन बेनिखायनो गाख्रबबाय थायो आरो नोंसो थैगोन साननैसोनि गेजेरावनो जोंहा आब'आ थैया मिथिबाय ओइ गथ' ओइ साम' फाग्ला ओइ साम' नांदेरनाय फाग्ला ओइ फाग्ला नांदेरनाय ओइ साम' फाग्ला ओइ बिराद एटिटिउडलै बे गथ'आ साला हानाय मोनबा बेखौ आङो दयसाला आंनि न'नि मानसि जानांगौमोन आंनि गामिनि गथ' जानांगौमोन नोङो सोबा हाथाय साथाय बाग्ल'गौमोन साला गन्थं बायगौमोन आं गथ' कंग्रेट्स जेबो गिनो गोनां गैया दे मोजां खौरांसो दङ आलासि गोदान फैसिगोन दे नोंसिनि न'आव मा बुजि मोनाखै डाक्टार मा बुंदों सार मा आलासि गोदान फैसिगोन नोंसिनि न'आव हार्टबिटबो फैबाय एजखौ नायनानै बैसोखौ नायनानै हार्टबिट फैदों जेला हार्टबिटआथ' 2 months बा 2.5 months माने 1.5 मासनि बारनांगौ आरो अब्लासो हार्टबिट फैयो थ' बे हिसाबाव बैसोआ 2 मासफोरानो जानांगौ 2 मास 2.5 मासफोर जानांगौ बिनि सिगांथ' चेकआपआव थायाखैमोन खोमा चेकआपफोर खालायाखैमोन मोनथियाखैमोन न' जे मोदोमाव दं होननानै प्रेगनेन्ट होननानै मा प्रेगनेन्ट मोदोमावथ' बिथांमोना न'आव लांगासिनो पेशेन्टखौ मा बुंदों सार मा बुंदों बांद्राय खुसि जाब्ला बेबायदिनो जायो मानसिया फोथायखौनो हाया हिन्जावा प्रेगनेन्ट मोदोमाव दङ हार्टबिटबो फैबाय बेबिनिया मा प्रेगनेन्ट बे माबोरै जानो हागौ प्रेगनेन्ट बे जानो हाया प्रेगनेन्ट जानो हाया बाहाबिला
हाबिला आबै नोङो बुंनाया हाबिलाया माबायदि प्रेगनेन्ट जानो हागौ आबै बेखौनोथ' आं सानदों बे नाथाय बुंनाय नोंसोरसो दंमोन न'आव आंथ' न'आवनो गैया हाबिलाया माबायदि प्रेगनेन्ट जानो हागौ आबै बियो मोदोमाव दंनो बिनि उदैयाव मास मोनसेनि गथ' दंनो माबोरै जानो हागौ आंथ' गैयामोन आबै आदा न'आवथ' न' माबोरै जानो हागौ प्रेगनेन्ट हाबिला आंनो फिनाय नांगौ नों आंखौ मानो फोथाय खेबस' खालायखौ आंनो फिनाय नांगौ हाबिला नङा बे जानो हाया बे इम्पसिबोल हाबिलाया आंखौ फोथाय खेबस' खालायनो हाया बे नंखाय डाक्टरा नंखाय बुंदों डाक्टरा माबा मिस्टेक चेकआप खालायदों बे नंखायखौना आंनि हाबिलाया बेबायदि जाया बे नंखाय आं हाबिलाखौ मानो दायनिगिरि नङा बे जानो हाया डाक्टरा माबा मिस्टेक खालायगोन बियो नंखाय बांखाय माबा बुंफ्लांदों बियो प्रेगनेन्ट नङैखौनो प्रेगनेन्ट होनफ्लांदों बियो माबा मिस्टेक जादों बियो गोरोन्थि जादों नायनायाव डक्टर नों बुंनाया नङा बेयो थार नङा बे जानो हाया नों नंखाय ट्रिटमेन्ट खालायदों गोरोन्थि जादों नोंनि ट्रिटमेन्टआ हाबिला प्रेगनेन्ट नङा डक्टर मा जामारखौ आं हमनोनो हायासै आबै आंनिबा आबै डाक्टरा गोरोन्थियाव सोरखौबा नायफ्लांदों खोमा बेखौनो बाजिनि रिपर्टखौ नायनानै गोरोन्थियावनो बुंफ्लांदों ना माबा मिस्टेक खालायदों फार्स्टआवलाय माबायदि प्रेगनेन्ट जानो हागोन बेनोथ' आबै आंबोथ' खर' सर' गिदिंलायलांबाय आंहा साननानैनो प्रेसारानो बांद्राय जालायलांसिगोन आंना बे न'आव थाबाय थानाय मानसियालाय सोरजों मोदोमाव थानांगौ जाखो हाबा जायारागा आरो जोंहा गुथाला गैयानो मानसिया आरोलाय बेयालाय रावबो मोजां मोननायबो गैखाया आरो मानसियालाय जेरावबो थांखाया माथो आबै हाबिलाया है बे डाक्टरानो माबा गोरोन्थि खालामलांदों दे बेयो मोजाङै रायज्लायनांगोन डाक्टरजों मायबा नायनांगौ मायबासो नुफ्लांदों खोमा डाक्टरा आंबो बेबायदिनो सानदों डाक्टरफ्रा गोबां गोरोन्थि खालामफ्लाङो गोरोन्थियावनो जेनेबा माला गोरोन्थि जायो बिसिनाबो नंखाय बेखायनो आंबो फोथायाखै बाजैलाय मानो प्रेगनेन्ट जालाबायनो बिलाय थेवबो माबा शक जादों बिखा दुल मोनबाय थादों बाथ्राखौ खोनानानै आबै नुदोंना आदाया फाग्ला बायदि जादों आबै जुदि बे खोथाया थार जामारो मा जागोन आबै हे आबै मोजां खोथा सुब गाज्रि खोथा खुगायाव दा लाबसै जाया बेबायदि नङा आबै हाबिलाया बेबायदि जानो हाया बेबायदि जाब्ला नोंसा आदाया धंस' जालांगोन नोंसा आदा मा न'खरानो धंस' जालांगोन जोंहा माबा जालांजोबगोन फाग्ला जालांगोन आबौ गुथाला बे डाक्टरफोराबो नाङा फाङानो जानला मोनला बुंलाबायो बदनामनि खोथासो बेफोरो जेबोखौनो रोङो खोमा डाक्टरा फै रायज्लायनो थांनि फै आबै र' आदाया रायज्लायनो थांदों खोमा र' थाथ'नि जों बेयावनो आदाया फैथों रानिया मोदोमा गुदुंथार जादों लोमजादों सोंना मायोबा बियो मोदोमखौ गुदुं मोनदों आं लोमजादों बियो आंनिबा सिरि जाबाय माथो रानि फिसा उन्दुलांबाय ना मायो आयराखि उन्दुलांबाय रानिखौ लोमजानाय खोथाखौ सानब्लानो आं गिनायसो मोनो र' खेबसेनि लोमजानायखौ गोसोखांनानै हस्पिटालफोरावसो लांनांगौ जागोन ना मायोबा बे लोमजानाय मानायफोरखौ आं जाजानोनो बायो बिराद गिनाय मोनो आं गावबो खाना मानसि बांसिन मोजाङै केयारबो लाखिनो हाला बांद्राय लोमजाब्ला प्रब्लेमानो जागोन र' मायबा मुलिफोरसो दौनांगोन ना मायबा उन्दै गथ'फोरनिबो मुलि मोनो ना मायबा लोमजानायनि मा खालायनो दा आङो फार्मासियाव थांनोबो बे रानिया लोमजादोंब्ला बारफोर नांब्ला बांसिनसो जागोन नामा बायजोआव ओंखारलांब्ला नाथाय मा खालायनो आं मुलिखौथ' लायथारनांगौमोन डाक्टारा नायाब्लाबो फार्मासिया बुंब्ला हरगोन खोमा बिसोर मोनथियोना मानो लोमजाखो दे रानिया लोमजाथाराखैमोन माथो गोजांहांनाय जानायखाय गोजांदोंसो ना मायबा जिबो जोमहोदोंमोन माथो हराव दालाय आरो सान्दुं दुंसोनायखाय गरम मोन्दों सान्दों आङो मानसिया गोलोमदोंमोनबो दा गोजांदोंसो ना मासो हमनो बाला आं आदा रनि सोर आं दे आदा रंजालि बिनानाव रंजालि फै आगै फै आदा जेबो खस्थ'थ' मोनाखै आं न'खौबा माबायसा मोनखौ सोंफैनोबो समबो मोनासै आदा डिउटियावनो दंमोन ना जेबो उसुबिदाथ' मोनाखै आदा आगै रंजालि मा बुङो नोङो मा उसुबिदा मोननो जेबो उसुबिदा मोनाखै
जोंलाय न'आव गैजा रोङि मानसि बेयावदि थानो जायगा होदों नोङो थानो अननानै जायगा दिहुनना होदों बेनो गोबां आरो आंनि थाखाय बेनिख्रुइ आरो फेसिलिटि नांला बेनो जायो जोंफोर गैजा रोङि मानसिनि थाखाय रानि आयराखिया उन्दुलांदों नामा रानिया औ रंजालि आगै माने आयराखिया लोमजादों गुदुंथार जादों नों खेबसे दांना नायनाय आगै माने आं बिराद टेनसनसो जादों नों फैदों मोजाङानो जादों दे नोंथ' हस्पिटालावनो मावखायो दांना नायबानो मोनथिगोन बेयो बेसे लोमजादों मादों खेबसे नायनाय आगै मालानिफ्राय लोमजाखो रानियालाय हरनिफ्राय गुदुं जादों मानसिया टेम्पारेचारखौ बारायनाय बायदि मोन्दों आं गोन्नानि उनखिं दांना नायदों मोदोमाबो गुदुं थांलाय नायलाय आगै खेबसे आदा नायनि र' मानसियालाय टेम्पारेचारा बारायनानै दङ एसे गुदुं जादों मानसिया लोमजादों एसे बेनोथ' बेखौनोथ' टेनसन मोन्दों आङो बांद्राय लोमजादों नामा मोजाङै नायलाय बांद्राय नङा खिथु दङ आरो 100फोर दङ बियो हिटआ आंनिबा 100 थारमाने बांद्राय नामा बांद्राय नङा 100आ 100नि क्रस जाब्ला 104 105 बेबायदि जाब्ला थारमाने बांद्राय जायो आरो टेम्पारेचारा होमबा दा जेबो गिनो गोनांथ' गैया बिनानाव गिनो गोनां गैया थेवबो आं माबा दे मुलिफोर जाहोनांगोन नामा आगै मुलिखौ एसे दौना दोननाया मोजां जागोन आदा माने बांद्राय जाब्ला आरो 100नि क्रस खालायब्ला टेम्पारेचारा बांद्राय जागोन आरो गथ'फोरा लोमजाखादों बांद्राय लोमजाब्ला प्रब्लेमानो जागोन खर'आव लोमजानाया दावखोब्ला होनबा दा बिनानाव मा खालायनाया हामगोन आं बेखौ दा हारसिं गाननो थांनोबो गिदों मुलिखौबो लायनांगौमोन फार्मासियाथ' एसे गोजानबो दङ आंहा सासे सिनायनाय गथ' दङ बे जायगानि आं बे गथ'आ दङ र' फैगोन खोमा बियो आङो बिनि आखायाव सम सुबिदा मिलायनानै 1 घन्टा 2 घन्टानि गेजेरावनो मुलिखौ हरगोन दे आङो नोङो दौना होबानो जाबाय होमब्लालाय बिनानाव बेबायदिनो खालाय दे नोंखौ हाजारबार थेंक इउ होननानै बुंब्लाबो आं नोंनि दाहारखौ सुख'नोनो हानाय नङा बिनानाव बे जोनोमाव नों गोबां मदद खालायबाय जोंफोरखौ आदा मानो बेबायदि बुंदों आंखौ बिनानाव होननानै बुंदोंना आंबो नोंखौ गावनि असे बिदा साननानै मदद खालायदों बिनानाव सानदोंना नोङो आंखौ होमब्लालाय बेफोर दाहार थेंक इउ बेफोरखौ जेबो साननाङा आदा दे सार हाबिलाखौ मोजाङै नायनांगौमोन सार बियो प्रेगनेन्ट जानाङामोन सार बेखौ मोजाङै नायाखैमोन खोमा सार बेखौ मोजाङै खेबसे चेकआप खालायनानै नायबावलाय सार प्रेगनेन्ट नंमारगौना नंमारा बे नङा बेयो प्रेगनेन्ट जानाङा सार मायबा मिस्टेक जादोंमोन खोमा सार नोंथाङा नायनायाव बेथ' प्रेगनेन्ट जानाङा सार मोजाङै नायाखै मिस्टेक मा खोथा बुंनो फैदों आं डाक्टारसो सासे आरो आं डाक्टारखौनो नों बेबायदि फोरोंनो फैदों नामा आं मोजाङै नायदोंना नायाखै मानो प्रेगनेन्ट नङा बियो प्रेगनेन्ट बियो नङा सार बे प्रेगनेन्ट जानो हाया सार आं बुंदोंना नोंथाङा मिस्टेक खालामफ्लांदों मेसिनफोरा मायबा गाज्रि जादों खोमा माबोरै मिथिनो नोंथाङा मेसिनफोरावसो नाया नङा होमबा मायबा जायखिजाया सार मायबा प्रब्लेम जादों सार बियो प्रेगनेन्ट जानो हाया वाट ननसेन्स मा ननसेन्स खोथा बुंगासिनो बेफोरखौ हो नोंथाङा थारमाने मा बुजायनो नागिरदों आं नंखाय ट्रिटमेन्ट खालायदों आंनि ट्रिटमेन्टआ मोजां नङा आंनि ट्रिटमेन्टआ जायाखै बोसोर जालांबाय आंहा साख्रि मावनाया डाक्टार साख्रि मावनाया एक्सपिरियेन्स दङ आं मानो मिस्टेक खालायनो प्रेगनेन्ट हिनजावखौ आं प्रेगनेन्ट होननानै बुङा आं मा मिस्टेक खालायनो मालाय मानसिया मालाय हौवाया प्रेगनेन्ट जाब्ला खुसि मोनो रंजायो नों आरो प्रेगनेन्ट जानायखौ प्रेगनेन्ट नङा होननानै आंनि सिगाङाव आंखौ दाय होनो फैबाय थादों प्रब्लेमा मा प्रब्लेम ने नोंसोर सानैबो हौवा हिनजाव नङा ने फिजिकेलि जायाखै ने मा प्रब्लेम नोंसोरनि लाइफआव नोंसोरनि गेजेराव माबा प्रब्लेम दंबा बेखौ गावबा गाव सलिउसन खालायना ला नाथाय डाक्टारखौ बेबायदि आसि थुनाय दा बुंखुसै बेयो प्रेगनेन्ट 100% प्रेगनेन्ट नोंनि हिनजावा सार आं बेखौनो खोनासंनो लुगैदोंमोन आं फंसे खोथाल' खोनासंनो लुगैदोंमोन जाहाथे नोंथाङा बुङो आंनि हिनजावा प्रेगनेन्ट नङा हाबिलाया प्रेगनेन्ट नङा मिस्टेकसो जादों ना नाथाय 100% sure you're pregnant 100% sure आरो फोथायनाय गैयाबा गुबुन हस्पिटालाव लानानै थां नोंसोर जुदि सानदोंबा आंनि ट्रिटमेन्टआव गोरोन्थि जादों आंहा गोरोन्थि खालायदों आं होननानै होमबा नोंसोर गुबुन हस्पिटालाव लांनानै चेकआप खालायथां बेयावबो बुंगोन 100% प्रेगनेन्ट बास सार जाबाय सार आं खोनाजोबनो हाला
मा मानसिलै बेफोरो मा न'नि मानसिफोरा रावबो फैयाखै नायनो आंखौ गथ'ला अबाव थांखो मानो खबर लाफैयाखैबा नै डक्टर नार्सफोरा जेबो खिन्थायाखै आंखौ सिरि मोनाखै सानदों ना मायोबा मानो फैयाखै रावबो आं जेबो मोनाखै दस'दा मोजाङानो मोनबाय खर' गिदिंनायबो गैला सिखारना थांजासिगोन ना मायोबा रायगोनसो डक्टर नार्सफोरा रायसोयो र' गावसोरनि मावनांगौ बायदि खामानिफोरखौ मावब्ला रायजानोबो गिसि आं र' दसे थाथ'नि मोनथियाखै खोमा दे बिसोर